ฮ่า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 ตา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 Gaben breok to nâng diện ba nâng diện ba nâng tu tiền hà bài la cao nâng pro diện ba nâng hát giấy tiền hà bài Zindabad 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 기부 기부 내할래니 기부 라가 허가건 지라바 문제네부터 문제 가건 자खाव 가건 남바 봐 라가 가번 브레이 억도 마마자 하건 내할래니 बोरमाखासि अमा मैसो ना मा जाहोगोन देरहानायनि नोंसोरो गाबोन ब्रै अक्ट' खालि मा जाहोगोनलै गाबोन गाबोनथ' नै बेबायदि खोबनानै थायो सोरनियाबा गाबबाय था खोबथेनानै ओरै होनायफ्रा बिराद होदोंमोन आंनो भटखौनो होआसै सिन्थाजोंनो नैबेजों बेजों र' दैबाना लागाव मा जागोन जायखौ होनदों राजखान्थि जायखौ होनदों राजखान्थि जेनबाथाय गाबबाय था जेनबाथाय सिन्था खालाम मेगन थाइनैजों मोदैनि बाना बिनिफ्राय थाखुमादो ओरैहाय लासिंसिं जासिगोन ना जायफ्रा देरहादों हाथायफ्रानो मिनिनायफ्रा जिन्दाबाद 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 होनायफ्रा ओइ उमुकनि जिन्दाबाद ओइ फोरलानि जिन्दाबाद ओइ ओजोंहाय मुस्लिमानि जिन्दाबाद दाउला खासि जानो ना बोरमा खासि जानो ना अमा जानो ना जानो जाखाव देरहानायनि उनाव होखावखागोन माथो ओरैबायदि जागोन आरो गाबोननि दिनाव ओमफ्राय उनावहाय नों आंहा बे जानायल'सोबो मा मोनगोन ओमफ्राय जेबो मोनलाबो ना माबा मोनो खिबु थाबायनायफ्रा मोनगोन आरो मोननायालाय नों आंफ्रालाय बे साखाथि फाखाथिया जेबो गैया